सिगां सेन्टारावहाय आं जोंनि बासायगिरि बिफासिखौ हाजासे हामबाय होनो आरो बेनि उनाव आं हामबाय होयो बे सिं सं कम्पिटिशन प्रग्रामखौ जाय बिथांमोना अर्गानाइज खालामबाय बिथांमोनखौबो आं हाजासे हामबाय होयो। बे समायाव आंनि मुङा नेरसोन दैमारि, आमथिका एरियानिफ्राय, आं बाप्टिस्ट चार्चनिफ्राय। बे समाव आङो बादायलायनो थाखाय दोंसे मेथाइ खननो थाखाय आखायाव लाबाय। बे मेथाइनि सिरियानो जाहैबाय मानो नाजावा दाबो सुबुङा फोरबो नोंनि अननायखौ। मानो नाजावा दाबो सुबुङा फोरबो नोंनि अननायखौ। गोजोननो हानाय फोरबो नोंखौ नागारनाय फेलें जिउनो जेरावबो मानसिनि हास्थायनाया बोरै गोजोननो हानाय मानसिनि हास्थायनाया मानो नाजावा